गिबियावनो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोथार बर'दिन आरो फैबाय थानाय इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनानै जोंनि दख'रानि मावखुलियाव थांनाय 25 डिसेम्बर खालार खालि अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना माखासे बाहायजायै सोदोबफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ सोंखारिनाय बेनि एगेन्स्टआव जे प्रेस रिलिज होनाय बे समा जागायबाय। दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनखौ जों कन्डेम खालामगोन। बर' हारिनि सासे दैदेनगिरि जाय बर' हारिनिनो मोनसे जातीयता आफाद जाय माहारि आफाद एबसुनि जे आफादगिरि दिफोन बर' बिथांखौ सोंखारिनो मोन्थाय बिथांमोननो सोर होदों? बर' हारियाव अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिखौ सिनायै सोर दं? बिथांमोना थामथि खोलोबनि जे बड'लेण्ड मुभमेन्ट जे आन्दालन दुलाराय बर' फरायसा आफादनि एनडिएफबिनि आरो बर' रायजो राजानि आन्दालन बिथांमोना जे आन्दालन समाव बर' हारिनो मा कन्ट्रिबिउसन लाबोना होफैनो हादों बिथांमोना जोंनो देखायना होनांगौ। आरो बिथांमोनाव जों गेदेर सोंलु सोंगोन जे नब कुमार सरनिया जे एसटि सार्टिफिकेट होनानै बर'नि जे क'क्राझार 1 नाम्बार जे क'क्राझार लकसभा बियाबाव एमपि दैथाय हरजेननाया सोरमोन? नब कुमार सरनियाखौ एमपि टिकेटनिफ्राय एमपिनिफ्राय बोखारनो हाबाय। बिथाङा सासे अनाबर' बर' नङा, एसटि सार्टिफिकेटआ जे दानजाबाय आरो एमपिनिफ्राय जे थाबैनो बिथांखौ बोख्लायनाय जासिगोन होननानै बमा गावनानै रंजानानै जोहोलावफोर बायदि जे आर'नाइ गाननाय बिनि रिजाल्टआ बोरै जाखो बेखौ जोंनो दा थाबैनांगौ। बे सार्टिफिकेटखौ खारिज खालामनो नांगौ होननानै बर' रायजो राजानिफ्राय लाख लाख जे रां खांनानै कर्टआव केस होनायनि रिजाल्टआ मा जाखो बेखौ बर' रायजो राजानो थाबै खिन्थानांगौ। बर' हारियाव बिन्दो मोनसेबो बिहोमा गैयैफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ। अमर सिंह ब्रह्म हिसाबै जों मिथिनायाव बिथाङा मोनसे समाव जोंनि कुसुगाव ब्लकआव सासे बिअ महरै खामानि मावदोंमोन। जों बिथांखौ मान होयो। नाथायबा जे बिथाङा समाजाव गावखौनो सासे दैदेनगिरि समाजनि सासे बिबानगिरि होननानै जे जाहिर खालामनो नागिरनाय जों बेखौ बिथांनि जे माखासे सोमोन्दैफोर जों मिथिगैया। बिथाङा गावनि असे फिसाजोखौ सासे हाइलि क्वालिफाइड जाय PhD एवार्ड मोननाय बिथां सासे सेंग्राजों हाबा हरखांनायनि उनावबो जे बोखारनानै फाथैलाय बिसिनानै जे गोजान खालामबाय आरो बर' हारि हिसाबै बिथांनि सोमोन्दै मिथियै रावबो गैया। बिथाङा गावनि जे न'खरनि थासारिखौनो मोजां खालामना लानो हायाखैब्ला बर' हारिनि जे समाजखान्थिखौ मा मोजां खालामनो आरो बिथांनि सायाव जोंहा मा भरसा दङ? जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायगोन आरो बिथांमोनसिम आपिल खालामगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' हारिनि जे दैदेनगिरिफोरनि सायाव जे गाज्रि जे रावै सोंखारिनाय बेखौ ज्राब गारनांगौ। गोजोन्थों। क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 78
71820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।